खुलुमबाय मोनसे मोजां आपडेट्स प्रमद बर'आ थारैनो मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय फैसाखौ अलरेडि बाजेट फैखानाय फैसाखौ मिसइउज खालामदों बेनि फोरमानखौ होनो थांगासिनो दं। लोगोसे बिथाङा एखेलगे गावजोंनो आन्दलन खालामफानाय माखासे मुंख्लं न'खरफोरनि सोद्रोमाफोरखौ सिनायाखै आरो मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय फैसाखौ बिथाङा इउटिलाइज खालामनायाव केलेंकारि दं। बेखौ बे भिडिअनि गेजेरजों थन' नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। लोगोसे जायफोर हारिनि थाखाय नांबोबाय एनडिएफबि आदामोना नाथाय दासिमबो बिथांमोना मोननांगौ फैसा एक्सग्रेसिया फैसा मानिबा पेकेज फैसा बेफोरखौ मोनालासिनो आरो बिथांमोननो सुबिदा होआलासिनो एडिशनेल बाजेटआवबो बिथांमोननि केस सालायनायनि आरो बिथांमोना दासिमाव बहायबा दिल्ली मुम्बाइ बहाबा खामानि मावनानै दंहैयो, सोरबाबा लकेलावनो खामानि फिसा फिसौ मावनानै दं, खस्थ' रानथाब खुथाब, सोरबाबा आथिं आखाइ बायनानै दङ आन्दलन समाव, बेफोरनि जेबो बेबस्था लायाखै। दिनैनि समाव टटेलि प्रमद बर' सारा खुगायाव बुंदों गोबां, हाबा मावनायाव फैलार जादों आरो दिनै थाखानि केलेंकारि मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय फैसाखौ बिथाङा मिसइउज खालामदों। बेनि फोरमानखौ थख' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सासे गोग्गो दैदेनगिरि बिथां सारा ओरैबायदि थर्न फोरमायलांदों, जोबजासिम नायलांबानो जाबाय। गोबां समाव बिथांमोना बुंबाय थायो जायफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोर मुंख्लं जाबाय, मुंख्लं जानाय न'खरफोरनो माने एककालीन भावे जितु एक्सग्रेसिया 5 लाख करै एक्सग्रेसिया जितु 5 लाख करै होनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। जों मोजां मोनदों जायफोर दिनै बिथांमोननो होनो हादों, जों बेखौ मोजां मोनदों। मानोना जों दिनै बिथांमोननि मुंख्लंनि थाखायसो, बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनायनि थाखायसो जे मोनसे सुक्ति जानायनि गेजेरजों दिनै गोबां सोरबा इएम जादों, सोरबा बिटिसिनि चिफ जादों, सोरबा एमसिएलए जादों, सोरबा एमएलए जादों। नाथाय जों बिथांमोनखौ बावगारबा जानाय नङा। ओंखायनो जायफोर दिनै मुंख्लं जालायबाय, बे मुंख्लं जानायनि मुङाव दिनै एक्सग्रेसिया हिसाबै दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हरगोन होननानै रादाय खाखानाय बायदियै बिथांमोना जोंनो हरनाय जादों। आं बेहाय मोनसे तथ्य मोनदों, नोंथांमोना बे तथ्यखौ होनाय जागोन। जों बेखौ सोंनाय जाबावदोंमोन जोंनि अपोजिशन लिडारनि मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा सोंदोंमोन। बिथांनि कुइसनाव फैदों जे दासिमहालागै 2023 आरो 24 आरो 2024 आरो 25आव दासिमहालागै बेसेबां फैसा फैखो आरो बेसेबां माने मुंख्लं न'खरनो फैसा होनाय जाखो होननानै बुंदोंमोन। दा बिनि गेजेराव गासै 2023 आरो 24आव गासै 25 कौटि 25 crore अलरेडि हरनाय जादोंमोन। दा 25 crore गेजेराव बिथांमोना जोंनो मोनसे होदों 19 कौटि 55 लाख बिथांमोना बेखौल' होनो हादों। गासै 391 जन 391 जननोल'सो बिथांमोना मुंख्लं न'खरनो होनो हादों। अब्ला बाखि फैसाया बबाव थांखो? दा जोंनि गेजेराव मुंख्लंफोर गैलामोन नामा? मा खारननि थाखाय बिथांमोना होनो हायाखै बेखौ स्पष्ट बिथांमोना बुंनो हायाखै। ओरैनो बिथांमोना गावसोर होनाय खोथाखौल' बुङो। फैसाया हरखाबाय, अलरेडि सौफैखाबाय, बेखौबो बिथांमोना दिनै होनो हायाखै। आरो 2024 आरो 25आव गासै 10 कौटि थाखा फैबावदों, माने 10 crore फैबावदों। दा 10 crore फैनायाव बिथांमोना जोंनो मोनसे एन्सार होदों। दिनैसिमबो बिथांमोना लिस्टखौ आसाम सरकारनो साबमिट खालायदों, दिनैसिमबो बे फाइनाल एप्रुभ जायाखै। थारमाने बिथांमोना दिनैसिमबो होनो गोसो गैया होननायखौ फोरमायनाय जादों। मानोना दिनै जोंनो बिथांमोना बुङो जे थांनाय 2020आव जानाय सुक्ति मथे माखासे एनडिएफबिनि 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों जायफोर 3000निबो बारा अलरेडि मुंख्लं जाबाय आरो बेलटिनि सुक्तिनि गेजेरजों बिथांमोननि नांनाय माने मुभमेन्टआव माखासे बर'फ्रा दिनै 26 जन थैनाय, बिथांमोननि गेजेरावबो दिनै माखासे मुंख्लंफ्रा मोनाखै। अलरेडि पुलिस भेरिफिकेसन जाबाय, बिथांमोनखौ मुंख्लं होननानै बिथांमोनखौ सिक्रिटि होनाय जाबाय। बिनि गेजेराव दिनै 10 कौटि आरो नैबे गासै माने माखासे थालांनाय 25 कौटिनि गेजेराव 5 कौटिनिबो बारा थालांनाय फैसाखौ दिनै बिथांमोना मानो होनो हायाखै? मा खारनाव होनो हायाखै? बिथांमोना बै मुंख्लंफोरनि सायाव सन्देह दं। जों बेखौसो बुंनो नागिरदों। बिथांमोना जे बुंनो नागिरो बिथांमोना मुंख्लंफोरनि सायाव भेरिफिकेसन खालायनांगोन होनना बुंबाय थादों। नोंथांमोना गभर्नमेन्टआव दङ, सरकाराव थानाय आन्दलनकारि लिडारफोर गावनि मुंख्लंफोरखौ बिथांमोना सिनाया नामा? गामियाव थांनानै सोंहै, न'खरफ्राव थांनानै सोंहै। दिनै बिथांमोननि पस्टमर्टम रिपर्ट
बिथांमोननि दिनै सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट बिथांमोना बिनानै दिनै पुलिस भेरिफिकेसन खालामबाय थाबा बहा जानो मानोना आन्दलन समाव जेराव नों थाखुमासो आन्दलन खालामनो गोनां जायोमोन गावनि डेड बडिखौ दिनै न'खराव लांनो हायामोन सोरबा गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसेयाव दिनै मुंख्लं जायो दिनै एनडिपिनि मुभमेन्टआव बुंनो थाङोब्लाथ' दिनै गोबां माने बेलेग आउट कान्ट्रियावबो थानानै नांनो गोनां जादों बहा सफैनो नोंनि डेड बडिया जेराव न'खरानो थानो हायामोन गासैबो बिमा बिफाफ्रा गोदाव सोराव जानो गोनांमोन जायोमोन दिनै बेफोरखौ दिनै सुक्तिनि गेजेरजों फैनाय माखासे फैसाफोरखौ मा खारनाव बिथांमोना होनो हायाखै नंखायनो आं नुदों बिथांमोननि जुदि 5 बोसोर माने थामसानो जोबलाय लांसै अब्ला बिथांमोना मावगासिनो दं गोबां गिदिर खोथा बुङो दिनै बहा थांखो फैसा फैब्लाबो बिथांमोना होनो हाया आरो मावैखौबो मावदों होननानै बुंबाय थायो नंखायनो दिनै मुंख्लंफोरखौबो बिथांमोना थगायबाय थादों जेलाव थानाय माखासे माने जोंनि जायफोर जोहोलावफोर दिनै बिथांमोना रानथाब खुथाब दिनै जेलाव दङ बिथांमोननि थाखाय जेबो गैया आरो बेहाय नुनो मोनदों जे दिनै जों नुनो मोनदों बाजेट नर्मेल बाजेट माने बिथांमोना एडिशनेल बाजेट लादों बे एडिशनेल बाजेटआवबो दिनै बिथांमोना जोंनि जायफोर जोहोलावफोर जायफोर आन्दलनकारि लिडारफोर दिनै बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों दिल्ली मुम्बाइ सोरबा बाइक गुबुन जायगाफ्राव दिनै थेला बोनानै जाना दं सोरबा हाजिरा मावनानै जाना दं सोरबा बेमारजों नोरजिया जानानै दं सोरबा कर्टआव थांनो हायाखै माने कर्टनिफ्राय गोबां नटिस फैबाय थादों दिनै बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेराव दिनै थांनानै दं नाथाय बिथांमोननि जेबो बे नर्मेल बाजेटआव जेबो एक्सट्रा एडिशनेल बाजेटआव जेबो हमनायबो गैया नंखायनो जों नुदों बिथांमोना गोबां गिदिर खोथा बुङो शान्तिनि खोथा बुङो खौसेथिनि खोथा बुङो मोजां बाथ्रा बुङो मोजां बाथ्रा बुंनायजों लोगोसे बिथांमोननि खामानिया मोनसेबो गोरोबा नंखायनो बेखौ रायजो राजाया बिजिरनांगौ दिनै बिथांमोना दिनै मुंख्लंफोरनि नामावबो थगायो फैसा फैनायखौबो दिनै बिथांमोना होआ कारापसनखौथ' बुंनो हाया कारापसना हिसाब गैयै जायो नंखायनो दिनै बिथांमोननि कारापसनखौ जों बुंनानै फोजोबनो हाया बिथांमोना फ्रि कारापसननि खोथा बुङो नंखाय खोथा बुङो दिनै बिथांमोननि मोनफ्रोमबो खामानियाव बेसेबां पार्सेन्ट लायो बेखौ आं बिजिरा दिनै रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगोन थिकादारफ्रा बेखौ बिजिरगोन अपेनलि फैसा लायो मारै सोलिबाय थानो हादों बिथांमोना नंखायनो बिनि फिननायखौ हाजारखि मोजां खोथायानो बुङाथों मानो 2025आव बिनि रिजाल्टखौ रायजो राजाफ्रा होगोन होननानै आङो बेखौ नेनानै दं आरो नंखायनो आङो आसा खालामदों फैबाय थानाय प्रसेसआव बिनि उचित बिसारखौ रायजो राजाखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ स' नुनो मोनबाय भिडिअखौ नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ मच फर वाचिं लाभ इउ